आं जोबोद गिबायलै पुचुकु। आंनि इसुखौबा दा डक्टराबा बख'नो हागोन ना हाया? सल' बालन्दा गुसुआ इसेबां नाजाबाय आङो बख'नो, नाथाय गवा इमान गाज्रिखा। अबाव गनो? नोंनिया एकदम गाज्रियैनो नांथाना दं खोना गोरनायाव। आंखौ रागा जोंबा मा जानो हा आब'? नोङो नाफोरखौ एसे मोजाङै जानांगौ। गावहाय एकदम गग्ल' गाग्ला जाथारो। मोनियाव मोननाय रखम जाथारो माथो नोंलाय। एसे लासै लासैबोथ' जानो हायो। गावगे माबा गग्ल' गाग्ला जाथारो। नों जेबो मिन्थिया, आं लासै लासैनो जाखादोंमोन। पुचुकु, नोंलाय माथो नोंसा आबैलानाव आलासि जानो थांदोंमोननो, माला फैखो? आबैलानाव आलासि जानो थांदों आङो? ओहो, थाङाखै आं बरावबो। न'आवनो दंबाय थायो माथो आङो। होनबा लाफाथि आब'आ आंखौ थगायदोंमोन खोना? आङो नोंसानाव दहाय थांदोंमोनथ'। ओमफ्राय लाफाथि आब'आ आरो बुंबाय नों आबैलानाव आलासि जानो थांदों होननानै। थाङाखै मानो? मा आब'आलाय आंखौलाय माला आलासि जानो थांनाय नुखो? नों दिनै गोबावथार खिदोंमोन ना? आं आरो नों गोबावथार खिनायखाय नोंखौ आबैलानावसो आलासि जानो थांनाय रखम मोनदोंमोन आरोहाय। आबैलानाव आलासि जानो थांबा नों नुवामोन आरो आङो माबा खिन्थायालासिनो थांदोंमोन आरो। माबा बेफोरखौसो माबा एसे मिस्टेक जाबाय आरोलै। थुदो। आब'आलाय मानो थगायनांगौ गब्लिखौ? बारे बेफोर खरि मानसिफोरखौ आं जोंहानाव फैजानो बिराद बायोलै, बिनिखायनो थगायदोंमोन आं। आया हामगौ आरो। अबाव थांनो नागिरदों नोंसोरो हा पुचुकु? आब'नियाव सु नांथारदोंलै, कमल काट नानि सु। दहाय आं थांनायाव जाबाय थादोंमोन आब'आ ओंखाम, बेयावनो नांथारदोंमोन खोना? नोंजों रायज्लायनायावनो नांथारदों आरो आंनियालाय। गावगाया गग्ल' गाग्ला जादों खोना, मन'दों खोना, मोजाङैबो जायाखै, बेनिखायनो नांथारदों। सिथा गथ' नों जेबो मिथिया, थुदो थांसै। आयु लाफाथि आब'आ आंखौसो दाय हमबाय दानियाबा। गावगायानो मोजाङै जाया, बोरैबा जाथारो। सुफोरखौबो मोजाङै बासिया। थाङै आंहासो दाय जाहैबाय। बिबारि आब', मोनफैबाय आङो। नै लाख'नो हायाखै आङो, लांफैनाय। आयु दाउ गथाबो लाबोलायदों, आरो नारेंखलखौबो थाइब्रै मानि लाबोदों। औ संदोसो दानिया। आरो अमा बेदरबोसो दंबावो आधा किल', ओमफ्राय नाबो दंबावो मासे। मना सिङाव दंजोबो गासिबो। दाउ गथाबो मासे लाबोदों, अमा बेदरबो आधा किल' लाबोदोंबा, नाबो लाबोदोंबा। नाया बेसे गिदिर? सेरसे जागोन। आयु ओमफ्राय आंलाय दा अबे मोनसेखौ संनो? आं दिनै अमा बेदरखौ संगोन दे, नोङो दाउ बेदरखौ संबानो जाबाय आब'। बा नों संलायगोन आरो? औ नङाबालाय नोङो अबे मोनसेखौ संनो, ना फिथासो सावनो? मोस्रोम आब'आबो गैया मालाय, बियो थाबा फिथा सावसाबसोगौमोन, बेदरखौबो संगौमोन। दे होमबा नोङो अमा बेदरखौ संगोनबालाय। औ ओमफ्राय दा आङो दाउखौ गोदाहैनोसै। दाउआलाय खै केजि दङ? गिदिरानो माथो दाउआबो। सेरनै दं आब' दाउआ। आयु जाख'नोनो हानाय नङा माथो। बिदिनोथ' जानांगौ आरो, जाख'हायि बायदि। दे होमबा नोङो दाउखौ गोदादो, ओमफ्राय नोङो दाउ बुथारनो हागोन। आंलाय अबाव दाउ बुथारनो हागोनसै, बुथारना लाबोखादों आं, बुथारनो होखादों बेफारिखौ। बुथारनायनि 100 फैसा होदों आं। ओमफ्राय नारेंखलाबो थाइब्रै मानि। औ मागोनिलाय नांखागोन, थाइब्रैयालाय मा? आरो मानसिफोर फैगोन ना, मानसिफोर फैबाथाय होबानो जाबाय फिथाफोरखौ। बा लारु बानायनो रोंगौ ना रोङा नोंलाय? रोंगौ? होमबा लारुबो बानाय आरो थाइसे। ओमफ्राय आरो थाइनैखौ फिथा बानायबानो जाबाय, ओमफ्राय थाइसेखौ बिदिनो दोनदो ओरैनो। मालाबा एन्थाब फिथा जानो लुबैबाथाय सावना जानो हागोन। दे जागोन दे नोङो दाउखौ गोदाहैदो, माबार संनोसै। दे मना लां, लाबो। नोंहालाय फिथा देनायालाय मा जाखो? मेंसोबायलै खायदे। आयु हाबाब दानो मेंबाय बिहामजो। औलै आं एबारसो फिथा देफेरदों, आं न'आव मालाबाबो देफेराखैमोन। थेवब्लाबो दानो मेंबाय आरो, आंलाय माथो दासो देखांबाय। नोंनिया देनाया 5 मिनिटबो जायाखै, बेयावनो मेंबाय आरो बिहामजो। बेफोर खामानिफोरखौ मावनो जेबो अयभासानो गैया आंनिया आयै, अबाव मेङा जानो।
बेनिखायनो सिख्ला टाइमावनो खामानिफोरखौ मावनांगौ मोजाङै सिखायना लानांगौ नङाबा उनाव हाबा जाहैबाथाय खस्थ' मोनो मोनथिबाय बेनिखायनो गायदेखौबो सिखायनो होयो आं दानिफ्रायनो गैया जावनोबो रोङा सालिनोबो रोङा थेवब्लाबोथ' संनो रोंगौ ना ओमफ्राय फिथाफोरखौबोथ' सावनो रोंगौ ना मोजाङै ओमफ्राय नै नारेंखलबोसो सुरखिनो रोंबावगौ आं संनो खावनो रोंबानो जागोन नामा आरो बे नारेंखल सुरखिनायालाय मा गथ' गोरलै सासेयाबो रोंगोन माइ जावनाय माइरं सालिनाय बेफोरखौबो रोंनांगोन आरो नों आरो दे एसे देना होआखै मानो बाजैया मेंबायनो सानैबो सालिनोबो रोङा दौदिया माथो आं आखाइ साखाइ साजोबगोन बे आंहा नारेंखलखौ सुरखिदों नालाय नारेंखलखौनो सुरखिबाय थागोन आरो बालाबो नारेंखलखौ आं सुरखिगोन नों दे फै गावगाया सहसखौ बासिना लालायदों आरो जि सिथानखा नारेंखल सुरखिनायासो बांद्राय खस्थ' मोनथिबाय देहाय दे मा नोंसोरो दै एसे फिथाखौबो देनो हायाबा नोंसोरखौ मानसिफोरा मिनिगोनलै बेथो र' बेखिनिखौ सालिनानै आङो देनि दाबो देखाखै नोंसोर फिथाखौ इसोर केबगां आदाया दाउला लाबोदों नोङो फिथा देनायखौ जोबोद सहस सानना लादों नामा हो नै दे फै सहस सानदोंबा बारा सहसद्रायबो नङा देनाय थेवब्लाबो आं दहाय हाथायाव थांनायावनो देदोंमोन नोंसोर दाहालागै देखाङा होमबा मालायबा नै मालायफोरा देखांनानै सावबायानो दा जोंहासो माला देखाङो माला सावो माला मोनजायो दै बिराद गोरलै सानना लायो बियो हिनजावफोरनि खामानिफोरखौ जिखि जाया गेबगां आदा दाउजा दाउखौ दिनै मांटायनोसै एसेबां मासे लाबोबाय आरो बायनानै फैसा गैयिफोराव ओरैनो जानो आन्था आधा किल' लाबोबाबो जायो आबा नोंनियाबा खालि बिदिनो आरो खेफ्रिफ्रिनो दिनै एसेबां मागोनि खाना जानाय मा बेलाय आधा किल'ल' बेदर सोर सासेनो थोनो बेलाय आन्थाया जानोखाया आधा किल'लाय दे जेबो नङा मासेखौनो लाबोबाय आरोलै मागोनि नामाव मालायबा मानसिफ्रा खदब नायै बेदरै बायना लाबोदों जोंहादि बेदरल' दाउला दाउ मालायफोरादि मालाय अमाबो लाबोदों दाउबो लाबोदों नाबो लाबोदों जोंहा दाउला दाउल'सो मासे नोङो सिन्था खालामनाङा आंनि गायदे बिनानाव आं दायो ना गिदिरबो लाबोगोन मासे लाबो दे आदा लाबोगोन दा ओमफ्राय दाउआ संदोसो माबोरै जानोसै आं सङा दे आं मोजाङै गोथावै संनोबो रोंखाया दे संगोन दे आं दसे उनाव फिथाखिनिखौ सालिग्रोना लानि र' आयै मा दाला गंसेबो बायना लानो हायाखै ना माइ माथो दालायानो प्लास्टिकजों बाथिलायनायसो फैसा गैयिनि थाखाय बायनोनो हायाखैमोनलै बायगोन र' ओमफ्राय नोंहालाय मा बान्दो रखम नायबाय थाखो नै दे फै फिथाफोरा आब' बोरै हा आंनि अमा बेदर संनाया बोरै जाखो गोथाव जादोंना जायाखै जादों रोंगौआनो माथो नोंबो नोंसोरनिसो बांद्राय रोंगौलै आङो नाथाय आं सङासो बानानै एबारनिफ्राय अमा बेदर लाबोबा नोंखौनो संनो होगोन र' आं बा बिदि होननानै आंखौनो संबाय थानो होसिगोन नामा नोंनिया गोथावसिन जायो नालाय जागोन दे जागोन अबे मोनसेखौ जानो जाबाय आं दा आंबोथ' आंगायनायसो मोनलाय लांबायलै एसे जानायावनो आयु दानो आंगायबाय आरो आधानिख्रुइबो बांद्रायसो दंबावो दायो हराव जानानैबो गाबोन जानानैबो फोजोबनो हानाय नङा नायाबो सेरसे मानि पिसनिल'सो एवदों आङो बेखौनो जानो हाया मोनबाय आंबो आरो दाउ बेदराबोथ' सेरनै मानिसो जासिगोन देनाय आधानिबो बांद्राय दंबावो अमा बेदराबोसो दंबावोलै टिल्लु दे जानो हाबालाय जागोन आरोलै जायाबालाय गारगोन जेबो नङा तुन्त्रानोबो एसेबां बुरजा होनो बोरैबा मोनोना थावनि बुस्थु उदैफोरा गाज्रि जानोबो गियो आङो एसेल' होगोन होबाबो खालायफोरखौ एसेबां होनाङा आब' उदैया गाज्रि जागोन तुन्त्रानियाबो दा सैमा थाबालाय जागौमोन सैमासो फिसिनांगौमोनलै जोंहा नमारगौ मोनबाथाय मासे लाबोमारगोन र' आं मालाय मोस्रोम थाबाबो जासाबसोगौमोन दाथ' ना बेदर गारनायसो थांजोबसिगोनलै फ्रिजाव दोनारलै दे उदै गाज्रि जागोनलै बेखिनिखौ जाबाय थाबा दे जानो हायाबालाय गारगोन आरोलै जेबो नङा र' आब' मोनसे बाथ्रा मा खालाय जायाखै न' ओहो खालाय जायाखैथ' र' आब' खालाय जायाखैबालाय गब्लि लानोनो हैगोन दे जोंहा ओरैनो थांस्लायस्लाय जोंहाथ' गारगारनायसो जागोन नङा होमबा तुन्त्रानोबोथ' एसेबां बुरजा होनो हायाना दासो गोसोआव फैदों बासा टिल्लु जागोन बिसोर लांबाथाय होमबालाय दायो लांबानो जाबाय आब' लांगोन र' दायो ओमफ्राय बिसोरथ' दा फिथा सावनोबो माइरं गैया खोनालै बायनो हायाखै नङाबा आं देनायखौनो एसे लांगोन दे ओमफ्राय नारेंखल थाइसे लांगोन नोंनि देनायखौनो लांबानो जाबाय एसे आरोथ' बिसोरा ना बेदर जेबोखौनो बायनो हायाखै खोना
हायाखैथ'र' बाव फैसा मोनो देनाय सनसबितखौबो दा जेलाव लांबाय सिखावखौ साला बेनोथ' दा बिसोर बबाव फैसा मोनगोन देनाय दाखालिल'सो आयंआ लोमजाखांबाय आरो हाजिरा खामला मावनोबो रावबो लिंफैयाखैनो अबाव फैसा मोनो देनाय नंगौथ'र' दे होमबा नोङो ओंखाम जाखांनानै लांबानो जाबाय नारेंखलखौ थाइसे लां ओमफ्राय जानाय थावबो गैया खोमा जानाय थावखौबो बथलसे लांबानो जाबाय ओमफ्राय अन गुन्दैखौ एसे लां ओमफ्राय बेदरफोराथ' दंजोबो न' आब' ना बेदरफोरा बेफोरखौबो लांजोबबानो जाबाय दङथ'र' ओरैनो गास्रायस्लाय बिसोरनो लांना हैदो दे न' जेबो नङा औ दा हराव एसे जानो लाखिनानै बाखि लांजोब फुङावथ' जाखाला औ ओंखाम जाखांनानै थोरसि लथा सुखांनानै थांगोन र' आब' नोङो गब्लिलानाव दाबो थाङाखै थांनि र' नै दासो थोरसि सुखांबाय ओमफ्राय बेनिफ्राय फैनानैसो फिथा सावनोसै आं ओमफ्राय टिल्लु गाबोनथ' भेलागुर सावनायलै मा भेलागुर बानायगोन ना बानाया बानायलाया थायो सोरबा बानायगोन दे बानायहैनोसैयानो आं दे थां बानाय थां दे नोंबो थांदो होमबा औ थांसै र' फैनोसै आं बेसेरा उना खानानै गब्लिमोना जोबोद खुसि मोनखागोन रावबो एसेबो हेल्प खालामा बिसाखौ इबथायाबो साख्रि मावलायनानै जेबो हेल्प खालामखायालै थाइसे फैसा हरखाया जोंहा थाख्ला दारि रखमसो मानसिखौ नुबानोथाय रागा जोंसै आं बिसा मागोनि नामाव मासे नाथ' हरनो हायो एसेबां गिदिर फिसारि दङ आरो नाफोरा जार रखम गिदिर गिदिर जाखायो दाखालिबो बोदोंमोन बिसा ओरैबायदि गिदिर गिदिर ना दंखायो इसोर मासे हरबा मा जायो देनाय दे सेरसे सेरनै नङा खमसे खम आधा किल'बा फुवासे जानायथ' मासे हरबाबो जायोमोनलै गैया बेखौबो हरा मालायफोरनोलाय माथो हरो अ माबा न'नि मानसिफोरनो होआ मालायफोरनोसो रानै रानै होजोबो मिथिखागौआनो बिसोरा जेबोआनो गैया होननानै थेवब्लाबो इसेबो हेल्प खालामालै फैसा हरा हरा नाखौथ' मासे हरनांगौ मागोनि नामाव थाख्ला दारि रखमथारलै माबायदि मानसि थामारो दे बेफोरबायदि मानसिफोरखौ नुबानो खि रागासो थिर थिर जोंखांनाय मोनो आं थांसै र' फैनानै आरो फिथाबो देबावनो दंबावो दहाय देनायखौ गब्लेलानो लाजोब्बाय आङो सोमना दोनखाबावदों दायो फैनानै देनोसै ओमफ्राय सावनोसै लाख'लायनो हालालै आङो राजायाबो भेलागुरसो बानायबायना नङाबा बेबो थांफानो हागौमोन आं लाख'नोनो हायाखै लाइ 10 थाखानि लाफा 10 थाखानि फोबाय गैया रज'नायानो थाङासै मालायबा मालायफोरनिया ग्लाब ग्लाब देरसोबाय जोंनिया नै रज'नायानो थायाखै गोबोरखिबो होदों माथो नाथाय मानो रज'आसै रज'दों फांफा फांनै गैया आधा मरा थैसाबसाब दै आंहासो 20 थाखा फैसाया ओरैनो थांगारबाय एसेथ' रज'ना बोथिसेसो रज'बाबो बेलेग बाथ्रामोन गैया मा खालामदों आयं बिबारि आयंसो माथो औ आयं फैदोंमोन र' ओमफ्राय आयं अबाव थांनो नागिरदों एसेबां माल माथा लानानै बराबो थाङा आयं नोंसानावनो फैदों आं बिबारि आब' औ गब्लि आगै मा खालामबाय थानायमोन नों गब्लि आगै आङो दावदै एवनो नागिरदों र' आब' देनाय जिरायथ'नाय नाङा दे गब्लि आगै जिरायथ'ला न'आवबो खामानि दंसोयो नै आङो नोंसानि थाखाय अन गुन्दै एसे ओमफ्राय बेदर एसे लाबोदोंमोन आगै मा बेदरबो लाबोलायदों आब' औ एसे लाबोदोंमोन र' आगै लाबोआबाबो जायो आयं माबा दा बेदरखौ जागोन ना जाया नोंसोरो खालाय जायाखै दे आयु जागोन आब' मानो जाया जानो आंथ' खालायबाबो जेबो मोना खालायबाबो जागोन आं खालाय नङा दे आगै नोंसालाय मानोथ' जानो गारि लाबोदों आयं दंखासै आयं दाउखौनो 2 किल' बायना लाबोदों ओमफ्राय अमा आधा किल' ना 3 फुवा लाबोदोंनो ओमफ्राय बेनि उनाव नाबो लाबोदों सेरसे सोर जानो मोस्रोमबो गैया दा हराव जानो एसे एसे दोनदों ओमफ्राय नोंसानो एसे लाबोबाय आं जागोन दे आब' जागोन मा बेदर लाबोदों आब' अमा ना दाउ बेदरबो लाबोदों अमा बेदरबो एसे लाबोदों ओमफ्राय नाबो लाबोदों आगै आं ओरैनोबाबो जानो लुबैना दंखायोमोनसो बिबारि आब' लाबना होफैनायनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबायलै है गब्लि आगै मा साबायखर होनना बुंलायो आङो दैसे दावदैसे एवनो नागिरदोंमोन दा होमबा दावदैखौ एवलादे आं गनोनो होनोसै दे गनो होबानो जाबाय बेदरा दंखायो दे नोंसोरनिया हरालागै थांखागोन ओमफ्राय नारेंखल एसे लाबोदों सिबिं एसे लाबोदों मिथाइ गुरु एसे लाबोदों ओमफ्राय जानाय थावबो एसे लाबोदों
ओमफ्राय सिनि एसे साफात एसे लाबोदों। आयु फिसा आयं नोंसोरनि अनगा रावबो अनखायालै जोंफोरखौ सैनायानो थाङा। नै मालाय बिबथैला दिनै ना गिदिर गिदिर हमदों। गैया मासे हरखाया मालाय गुबुनफोरनोबा हरो। औ बिबारि आब' जोंहानोबा मासेबो हरासो। जोंहानि थाख्ला दादै रखम आरो बेफोरबायदि मानसिखौ आं बिराद रागा जोंनो ओंखारोलै। औलै आयं माबायदि मानसिफोरानो मोनथिखायो जेबो गैया होननानै जेबो मोनजाया होननानै गैया थेवब्लाबो मालाबाबो मासे ना हरफेरा। दे जाथों दे बिसोरनो नाङा बिसोरनिखौ। औलै आयं बिबारि आयं नों होफैनायखायसो दा मोनजागोन जोंहा। गैया बेथो न'आव जेबोआनो गैखाया। मालायबा मानसिफोरा मागोनि बयबो फिथा सावदों, ना जादों, दाउ जादों, अमा जादों, जोंहा गैया। दा थेवब्लाबो आयं नों होफैबायना मोनजासिगोन आरो। औ बिबारि आब' दे होमबा आयं थांसै आङो गब्लि आगै थांसै दे। थांसैबो होमबा थांसै दे नो। लाबो आं बेदरखौ दानो जागोन आब'। आंबो दिनै खाना जागोन माने आङो ओरैनो बेदर गोजा जाग्रोगोन आब'। जानो हागोन दे गब्लि आगै। हायावनो दोन दे मोनाखौ आयं आं लांगोन दे। दे होनबा थांसै आङो। दे आब' आंबो ओंखाम जाखांनानै फिथाखौ सावनोसै। दे साव आगै। आयै आं ना बेदर जानो लुबैसोनाया मोनसिगोन दे ना बेदर जानो। ओमफ्राय फिथा जानो लुबैनाया फिथा मोनजासिगोन दे। आयै मा फिथा सावगोन? दाथ' बिबारि आब'आ थावबो लाबोदोंलै सेरसे मानि। ओमफ्राय अन गुन्दैयाबो एसे बुरजायानो। थावबो सावगोन ओमफ्राय एन्थाबबो सावगोन। जागोन दे आइ थावनि फिथाबो सावनो हागोन एन्थाब फिथाबो सावनो हागोन। अन गुन्दैयालाय माथो बुरजायानो आइ सावनो हागोन दे। आयै बेदराबो बुरजाथारसो। ए नंगौ नामा आइ? औ आयै सेरसेनिबो बारा दं खोमा। आयै जोंहा बेदरखौ एसे एसे जाबाय थागोन दे। गाबोनबो दोनगोन समफोरबो दोनगोन बिदिनो गुदुं खालामना दोनबाय थागोन दे। थागोनथ' बेदरा बुरजायानो दङ आयै। दे जागोन दे आइ। दिनै फुवासेसो जागोन जोंहा सानैजोंनो। आं खुगा गोजा जानि र' दरथामसो। आयै नों जाया ना मायो? फै जानि। नांलाया दे आइ आं जालाया नों जा। नाङा दे आयै फै सानैबो जानि जेबो नङा दरथाम दरथाम जागोन आरोलै ओमफ्राय दा ओंखामजों दरथाम दरथाम। थुहाय थु जानोसै थु जाखांनानै फिथा सावनोसै सानैबो बिमा फिसा। औ दे मनाया ला नों आयै। लागोन दे आइ। जाबाय दे जासाबबाय थेलेब लेबनो। गाबोन फुङावनो सिखारनानै सावनोसै ओमफ्राय। बेसेबा सावनो लुबैबाय आं दा माला सोराङो गाबोनो बेखौसो सानबाय दङ आं दा। दिनै सनाखौबो खबर लानो थाखाय सोलाबनानै थायाखै। खामानि गैथ'ला र' दा दसे थानानै लानोसै। ए बानायखांबायानो माथो। औ जागोन दे न' थेलेब लेबनो। जागोन दे थेवब्लाबो एसे गिदिर जाबावनांगौमोन आरो। अब्लालाय आङो एसे गिदिर बानायबावनि दे। औ बानाय। ओमफ्राय नोङो गब्लिलानिफ्राय फैबायबा? औ फैबाय। बेसेबा मोजां मोनदोंसो अनला खानानै। दाउदै दैसेखौनो सानैबो एवना जानो नागिरदोंमोननो। ओमफ्राय दा आङो अन गुन्दै हैनायखौ नारेंखल ना बेदर हैनायखौ बेसेबा मोजां मोनदों आरो। बिसोरनो होनो मोननानै बेसेबा मोजां मोनदोंसो आं। औ गैयि मानसिफोरखौ मदद खालामनो हाबा मोजां मोनोथ' गोसोफोरखौ। औ बासा बेसेबा खुसि जाखादों आरो गब्लियाथ'बा। ओमफ्राय फिथाखौलाय माला सावगोननो? दायो सावगोननो मालाय। आं देनाय खिनिखौ बिसोरनो होना फैजोबदों ओमफ्राय आं बेलेग सोमना दोनदों दा देनोसै। आङो बारा सोमखायाखैमोन ना 1.5 किल'फोरल'सो सोमदोंमोन। दे मोजाङानो जादों दे। देहैनो र' आं दे थां। दिनै एन्थाब फिथाखौ सावथ'ला आं गाबोनसो सावसिगोन। थावनि फिथाखौनो सावग्रोनोसै आं। मोस्रोम मोनोनो खेबसे फन हरनि र'। सावबायानो। औ सावबाय र'। गाबोन एन्थाब फिथाखौ सावनोसै दिनै सावथ'ला। बब्लिला माला सावगोन होनदों? बब्लियाथ' ओंखाम जाखांनायनि उनावनो सावगोन होनना बुंदोंमोन। दे सावना जाथों दे। आरो बे फाग्ला थाख्ला दादैया जोंहानाव फैनो नागिरदों नामा बे फाग्लाया? औ बियासो जोंहानाव फिथा जानो फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं है जोंहा सावथ'वाखै होनना बुंदों। बे फाग्लाया दानो फैनानै बेसेबा दानो रागाबो जोंगोन गाबगोनबो थै।
मालायबा फिथा जानो लुबैसोदोंनो जेबो मोनजायाखैनो रायख'वा साला लांलै लां दायो लांना हैथां जाथों हौवा हिनजाव साला समान सासेयाबो जेलावसो होजाबायबा औ बेखौबो जेलाव दोनबाथाय मोजां मोनगौमोनलै आं फाग्लाखौ र' ओमफ्राय रांखावरि मादैनि हौवा गरायखौ मोनाखै नामा एबा दाबो मोनाखैलै पुलिसफोराबो मा खालामबाय दङबा आयु अबावबा गोजानफोरावसो खाना थाहैबाय खोनालै बियो बिदिनोथ' खोनालै रांखावरि मादैया माथो थाख्लानिफ्राय खावना लांनाय फैसा सनाफोराबो दङमोननो बेखौबो लांदों होननाय खोनादों आं होमबा फैसा सनाफोरखौ लानानै खारजोब्बाय खोना माथो रांखावरि मादैनि हौवा गदाया जांगिलासो माथो लाइमोन आब'नि बिमाया औलै आयु मा रखम सानैबो लाजिगैथारा खोनाहाय गैया जेबो लाजिनाय गैया बिसोरनिया औलै जानाय नाय र' गोथाव जादोंना जायाखै नुनायावथ' बेसेबा गोथाव नुखादों फिथाखौ जानाय नायनाय टेस्टि जादों आब' हामारदोंना औ बरिया संसारा फन हरदों खोना हेलौ मा खालामदों मा खालामदोंलै आंनि बिबार सना नोंनि बिबार सनाया दिनै सोलाबथाराखै फिथा सावगासिनो ओमफ्राय दा अ आंखौ लिंला होमबा लिंबाथाय आं थांगौमोन ना सना नाङा दे फैनाङा मागोफोराव गामिनि मानसिफोरा फैसियो नोंखौ नुबाथाय मा होनना बुंगोन होमबा जोंफोरखौ थांनो होआबा नोंसोरनो फै टिलुजों नोंजों टिलुंजों आंजों थांनो हानाय नङा न'आव रावबो गैया मोस्रोमाबो फैयाखैना अ मोस्रोमा फैबानो जाबाय आरोलै जागोन दे नायनि र' मा जायो ओमफ्राय मा नोंसा फिथा सावाखै नामा सावथ'वाखै र' जोंहा अ दे होमबालाय आं दा बिजिथ' दे दा हरगोन सोलाबबाथाय दे सावबाय था जाबाय था नोंहा दा आंहासो माला मोनजायो दे नोंहाबो मोनजागोन आरो लासैनो दे बाय बाय फैदो आब' सावनोसै आं भेलागुरखौ माबारै मालायबा मानसिफोरा सावबायानो सोरबा सोरबि धुम-धाम खोनाबायानो गोजांसोबाय दे सावदो खुलुम खुलुमनि र' गोजांसोदों बारा खाथियाव थानो हायालाय गुदुंथार जाबाय ब्लाव ब्लाव जोंबाय लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे हेपि मागो दमासि लोगोफोर